औ औ दाख्लैलाय मानो थांनो होननानै थाङाखै बेवाइया बैयाव ओंखाम गोरलैयाव बैयाव रिंथुनाव आंहा थबसे हमनायखाय सिनायाखै जारौफा खोन्थानानैसो ए बेवाइखौ सिनायासै जाखांबाय बेवाइया खुलुमबाय लोगोफोर नै आरो आं मोनसे जायगायाव हाबायाव फैदोंलाय खदमथलायाव अबला भबनाव बिथां फोरमान बसुमतारी सानसुमा MP सारनि बिबोनांनि फिसाला बिथाङा नायल' जाल' बर'नि नामदांखा सासे IAS पास जानानै फैनाय बिथांनि हाबा जानो फैदों जों नायलांदो लोगोफोर बेवाय नै गोलैगोन हनै फावसायफिन दे हौवा गोदाननि बिमाय हौवा गोदाननि बिमाय दे औ गामिनि बिहामजो गोदान नै जोंना बेवाइया बिहामजो गोदान मोनदों दिनै बबेनि बेवाइ बिहामजोआ हाग्रामा बिब'नि फिसाजो ए हाग्रामा बिब'नि फिसाजो ए आं मोनथिबावानो बे बेवाइनिनो जाहानि बाहागि बेवाइनिनो बिनानावनि फिसाला नायल' जाल' बर'नि मुंदांखा बिथां फोरमान बसुमतारी बिथाङा बर'नि नायल' जाल' सासेल' IAS पास जानानै फैनाय जोबोद मुंदांखा मिडियानि गेजेरजों नुगोन नोंथांमोनहा दे बेवाय हाबनोसै औ नायलांदो लोगोफोर अबला भबन मा मोनथिया फैबायसो जानोसै जागासिनो ओइ जाबाय आजा बिमा फिसा बिजावजालि लोगो मोनदों जाया जों जानोसै होनबा ओरै कफि लोंग्रोनोसै जों नै नायसनबावाखै आङो गोबावसै बे थाबायलागासिनो बैनिफ्राय लानानै फैनोसै जानोसै एसे जानोसै आब' दे औ ओइ आब' मा जानो नागिरदोंलाय बेखौ जानो नागिरदों दे जानाय नायनोसै औ जाखावलांसै ना आब' जायो मोनसेबो बाद दोनला खेबसेयावनो बानलुनो खेबसेयावनो बानलुजों ओमफ्राय नैबे फिसा फिसाखौ माबा दे हानहरदो जानाय नायनो र' दे हानना रोला गावसिना दावखोआखै नालाय हायनोसै दे हायदो मा होनदों आब' बे नामफोरखौथ' लिरनानै दोनबासो मिथिगौमोन हनै हानहरदो बाबा बेखौ जागोन ना लाग्रोनोसै जोङो मा एवनाय जाखो बेलाय लाखाजोबनोसै गासिबो बोरैबाबा सवाबिन बायदि जालाय लांदों मोननाय मानि जाजोबनोसै नामा जेखि जाया मानो बेलाय मा बरा पकरा दे हरदो बै गिदिरा हर जेबो नङा
Ayo, sorry. Maba daउ एवनाय होनदां. दाउ एवनाय जागोन. Mulai मोनसे हरबावनाय बैयो गांखंआ. ओइ जा. दे लोगोफोरजों जाग्रोनोसै. जुलाफि जाबावनोसै दे जुलाफि. ओइ आब'आथ' जादों आरो जादों. फिसा जारो. जुलाफि जानोसै मा? जा आरो जा. Salaya. Baba. Hello. Hello. Hai deh. Hai belum? Tadi Zaza. जोंनि फिसाफ्राबो बिदि रोङो खोमा. जादों आरो जादों. मा माथाय जिखुनु मोनसे उदैयावनो सोहरजोबदों. हिनजाव गोदाना हाग्रामा सारनि बिब'नि फिसाजो लोगोफोर. फंबाय बाथौसो नै. फंबाय बाथौ. दामदो. Jangan bisa saling menha. Kutu zakna ni nando. Hello. Dihamzah godan ni mabaji mendeng kesko. Godan menpai. Birat godan mendeng na. Satu akhir. Jangan roh. Godan mendeng na bagai. जोंहा जोंनि बाजैयानो बिनानावा बिहामजो लाबोदों आरो. नायल' जाल' सासेल' बर'नि मुंदांखा बिथां जोहोलाव IAS पास जानानै फैनाय बिथां फोरमान बसुमतारी ना? ब्रह्म. औ फोरमान ब्रह्मनि. बाजैखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखायो. नायलांदो लोगोफोर. दे बाजै बिहामजो गोदाननि. Gudla fबाय नै बिजावजालिफ्रा गासिबो दांखो जोब बिजावजालि साथामबो. बियादै फिसाजो आहानि. मोजां ना नानि? दे. ओइ हिर'. Alas receive खालामखादों आंना बिजादैया. Hौवा गोदाननि बिदा. Nani.
गोदाना ओइ मा जायो हौवा गोदाना बिमाय बिमायसै सरि आं बिदा होनफ्लांदों बिमायसो नङाबा नोंसोर जिरायदो बाव आंनि बाव जिरायनोसै औ ओंखाम जानोसै आङो नै अनला लाबाय नायग्लिनाय लाब्रा बेसन अमा आरो ना जाबाय नै जोंना गथ'फ्रा बाबा जादा बाबा बुरजा जारौ biar doi ai tu birat mansi nih Rizana ileng sado das bilang na doi deh das bilang na sarbe Hajoari sarni pilot dia लोगोफोर जों ओंखाम जाखांबाय थांबाय नों दाबो सोंफैनाय मोनदों मा मा जाफैबाय दे जोंबो जादों दहाय बैयाव एसे ओंखामाथ' थाङाखै जाहैयाखै होनबा बेखौ जानानै थांदो दसे थानानै ओइनि मानसिफोर माबा जादों ओंखायनो थाथ'दां नेथ'दां माजों रायलायदों सानथाम जादों रायलायगासिनो बैयाव थांदोथ' हाबनाय नुदां बिराद साजायदों बियो मेन गेटमोन औवाजों साजायजोबदों नै हाबबोगासिनो दं माखासे जानानै थांदों माखासे हाबबोदों औवाजों साजायजोबदों जोंबो थांसै जाखांबाय बिदिबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर